Hello everyone, welcome to our channel. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव फिन खनसे गोदान मोनसे भिडिअजों लोगोसे बरायनाय बावहरबाय। जोङो दा थांगासिनो गुवाहाटीयाव हासबेन्डखौ दोनलांनो थाखाय जोंबो फैफादों बिमा फिसायाबो। ओमफ्राय भिडिअखौ लामा ससेनिफ्रायसो स्टार्ट खालामनाय जादों। न'निफ्रायनो स्टार्ट खालामनो सानदोंमोन बाट जायासै। एसे टाइमाबो लेट जाबायमोन नालाय ओंखायनो एसे हाखु दाखु जादों। बेखायनो न'निफ्राय खालामनाय जायासै दा जोङो लामा ससेनिफ्रायसो खालामबाय। दा जोङो फैनानै ब्रह्मपुत्र ब्रिज मोनफैलायबाय। स' नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो। जोङो दा एयारपर्ट मोनसिगोनानो ओमफ्राय एयारपर्ट मोननायनि सिगां जोङो एसे साहा लोंनानै लानोसै होननानै मोनसे दखान खाथियाव थाथ'फैबाय आरो हासबेन्डआबो माखासे जाग्रा लाफानो नागिरदों। रोड गुवाहाटी एयारपोर्ट रोड साहा दखाना फैबाय एसे माबाफोर मेथाइ जाग्राफोर लाना थांसै। आमाय बस सालों हेलो मामी क्या है ये लो ले लो फैरु नै माबा हानि खाव मा लोंदों এই গছা কি খাই আছে আমি চাহ ৰাখো खेबखांबाय আহি পাইছো নামি মাৰি আহি পাইছো फन हरगासिनो बेना बाय बाय मामी बाय बाय थांसिगोन बिसोरो दे थांदो
tangbai papaya mami Mobile lah, mobile lah. Fwibai menang ibu tahu sih lah Mobile menang ada. Sini. Saya gila lah. gila Ada. Bye bye mama. Caca. Dah. thằng đó Sekarang tu nong phải na. mobile lần đúng phải mobile lần đẳng đây chứ dừng thằng pin nó dậy đặng Mami nu, mami ni. Apa ikan ada ni? papaya tangbai papaya mami Apa pakai? Udah biar nari Amiro. tangbai papaya nagar bên thằng này xí cái gì vậy sao này xí Harus hari pas mah. Bisa cakap juga biar apa parah hujan. Macam apa ya? Kita lagi kalang main. Oh sih. Kita bawa kali kulit sana mana? Ini berlawan. pizza là lấy này giàu bơ gấu bầu ra bà bara là lấy bầu nữa Gua aku cuma ya. Otak buku apa ya? Otak buku apa ya? Ini sama lagi. Ini jangan uji tu sebab ada abu, ma, terbawa itu.